आरोखि। जेब्ला बिमानाव आङो स्कुलाव फैनो होननानै, "आइ, थाइसे हरलाय, 2 हरलाय" होनबाथाय मा होनोमोन बिमाया? "थाइसे थाइनै आरो थाइसे थाइनैनि मा जादों? आरो थाइसे थाइनै" होनग्रामोन। ओंख्रिफ्रानो सामफ्रामबो मिरामिस, सामफ्रामबो मिरामिस, जानला मोनला। खोस्लिया खोस्लिया लाबा, खोस्लिया। सामफ्रामबो मिरामिस जानो बाबाय आङो। बाजैया बाजै, फागुननि बारजों सिरिलांबाय सबाय बिमानि बेगरा, गोदै गोदै रावजों नेवसिलांबाय आंनि अनजालिया। खोस्लि लाबो थिनाय मा जादोंब्रा बेलाय? थाब हर, गोदाव सोरावनो। बानलु संख्रिया बारे? सामफ्रामबो मिरामिस दैलिग, उदैयानो गाज्रि जाजोबसै आरो सामफ्रामबो मिरामिस जायै जायै। ए, संख्रि लाबोनो थिनाय मा जादोंब्रा बेफोरलाय? हे, थाब हर, गोदाव सोराव। फोरखौ ज' लोगो मोनो नालाय, आङो जानायावनो बुंखानोसै, बे बारिनि दब्लायसे हाया गामोन सानैजों जावखांजोबाबा। दे दे। मैगङा माला मोनजानांगौ? होद, बाद दे, बबे जाफ्रा मा? मा बादे? बेदर गैयाबा आं हा जावग्लिया गाबोन जानाय। बेदरखौल' सान हर सिमां नुना उन्दुबाय था नोंसोर। लाब गैया, लाब गैया। बिराद मोनजागोन नोंसोरो। बे देहाया माजों बोखांफिननांगौ? देहाया ओरैनो थानांगौ। जायाफ्रा मा दुब्लि बारि गेसाव साव, बबे मैला बारियाव थाग्रा मान्दे गेसाव लालाबायनानै फैदों। एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, अनजालु फंबाय आंखौ दोंसे गान खनसिनदों आरो ना, ओंखायनो आं फुरा एक्साइटेड, खननो थाखाय रेडिखा। फुरा दुगैयाखै आं दाबो, दाहायसो दुगैगोन। खामसाव मिन्थि जाना दं आरो ना। गानाथ' ओरैबायदि हेभिखा। अमासे पना केरेते तु तु नोमा खिथु तु तु नोमा खिथु। अमासे पना केरेते तु तु नोमा खिथु तु तु नोमा खिथु। दहाय फुनि ना थाइलेण्डआ आंना बोरै बेल' माथाल' थाखो खावसे, बेखौ जानांगौ आरो आंहा। माथायानो लैथो गेजेराव थांनो हायो। जाजोबनानै खालि माथाल' दोनबाय आरो आं बेखौ जानांगौ। होद, आं जाया। सिथोब हर बेदरा हरलाय, बेखौ जानांगौ आरो आंहा माथाल' जायाफ्रा मा। बाङालिफ्रा मालाय, बाङालि मारवालिया मालाय। बाङालि मारवालि बाद दे, आं बाङालि मारवालिजों जाया। आंहा नोंसिनि जायालां, ओरै हारसिं नांगौबा ओरै ओंखारनानै जाहैगोन आं। बालफोर ना थाइलेंखौ खिबिदिल' दोनोलै मानसिया, जाजोब्बाय गावस्रा। बाप, जय शिव शम्भा भोलेनाथ, जय बांला गुरु। साजासे 50 50 पैसा दक्षिणा, जय बांला गुरु सयं एबं गुरु। जासोमनां दाबो खुरखाङा नामा ओंखामफ्रा? मा मा ओंख्रि फालाय? आयै, मा जाखो बेलाय? हाब, बेनि लाइट होनाया मारै जाखो? दाबो जाया? मानो रोङा? दाना दाना सारा मालायखौ होनलायलायनाया। जाया खालामा, जेरावबो दुखि फागिल' खोथाफ्रा। बाप, हट गरमफ्राव। जानोबा दा सानफ्रामबो बिदि होनबाय थाग्रा जाखो आरो। खालि माबा ओंख्रियाबो मान्देसो बावदां, मोनाम ब्रुं ब्रुं। नैया गै जागालि हाय फावा लाफाया लाफाया नोंखौ आं लाफाखाया आजम। खोनाजोबसै। दे, नोंसोर जाजाखाया माला, नोंजोंलाय सुख मोनजाफेरा। आं नांगौबा बायहेरायावनो जाहैगोन, लाब गैया। खैजा लोंनो लोंनो फ्रिज खेंबानो मोनामजोबो नालि। मा घन्टा रायजो जाबावनो? अखा नायब्लानो आफानि बुंनाय रावानो बाखि गैला, लाथा बिमानि रायनाय जानाय लोंनायाव गोजोन गैला। अनजालिया आंहा दङ रुनि खाथानि साख्रिखौथ' मोनखायो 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 मोनखायो, हाल खदालावल' उदाया, साख्रिखौथ' मोनखायो। हे, उसुखुथु उल्था माल्था गोसो जायो आंहा। ओ।